बुस्थुआ रानथेंआनो जा लोदोआनो जा बुस्थुआ हिनजावफोरना एखेयानो बेखायनो लोदोबाबो रानथेंबाबो लोगोफोर फेसबुकआव आजिखालि माबोरै सोलिबाय दं नोंथांमोना निश्चय मिथिखागौ जानो हागौ नोंथांमोना जाम्बासा खालामजागासिनो दं नोंथांमोना ओरैबायदि उल्लु ओरैबायदि बोरमा सैमा बायदि बाहायजागासिनो दं दै जेसेबां इज्जत जेसेबांखि गेदेमाफोर मेलेमजिबि बिथांमोनाबो बै बिथांनि फल'वारबा नोंथांमोनाबो सैमा रखमसो जाना दं दा ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो मोननै मोनथामसो क्लिप जागोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ गासैखौबो नायलांग्रोदो लायो उदै गिदिरबा थाब मेङो हरनि खामानियाव हरनि डिउटियाव खामानि होआ थाब मेङो होनलायस्रियो नै एबारनिफ्राय आंखौ सोरबा सोमाव फुङावलायनो सेंग्राफोरना मानि थाखाय गोजौ जायोनो मा बुस्थुआ गोजौ जायोनो बै हा फवासेयावदि दखरसे गोसोम हा दङना बेखौ जुदि गुफुर खालामनायनि क्रिम दङब्ला आंनो खोन्थाहरलाय आंनो बेखौसो नांगौ मिथिखाबाय लोगोफोर माबोरै दाबायदिनि जुगनि हाबा जाखानाय एबा सिख्ला गथ'फोरानो हाबा जाखानाय बायदि बाथ्रा बुंनो हायो निश्चय मिथिखाबायना नोंथांमोना दा आंखौ साननोसो हागौ बेलेगनि क्लिप भिडिअ लानानै भिउ लानो बा डलार लानो सानदों होननानै दै नाथाय बे नंखाय बेफोरखौ जोङो सबाक देखायनांगोन दिनैसिम जोङो दिनावनो दिन बोसोरै बोसोरै माने जोंना फेसबुकफोराव ओरैबायदि माने लेथ्रा बाथ्रा बुंनाय ओरैबायदि माने मोजां गाज्रि बाथ्रा सोंखारिनाय सोरखौबा कमेन्टनि थ्रुयै सोरखौबा हरनाय सोरबा कमेन्टनोनो गाज्रि बाथ्रा जिनाहारि खालामनो लिरना हरनाय बेफोर माने जोंना फेसबुक पेजाव बिराद माने आनलिगेल जागासिनो दं आरो लोगोसे नोंनाव आङो मोनसे गाज्रि कमेन्ट हरोब्लाबो बै मोनसे सासेयाबो कमेन्ट हरजाग्रायाबो बेबो माने भिडिअ बानायनो मोनसे कन्टेन्ट मोनफिनो आरो नाथाय जोंनाव दिनैसिमबो मोजां टपिक फैयाखै मोजां कन्टेन्ट फैयाखै मोजां भिडिअ फैयाखै माने बै बुस्थुआनो माने सेक्सनि रिलेटेड जिबायदि लेथ्रा आबहावा गिदिंगासिनो दं फेसबुक पेजफोराव जेसेबांखि गेदेर उन्दैयानो जा जेसेबांखि बिदा फंबायानो जा बिदानि खाथि बिनानावाबो माने मबाइल नायनोनो लासिंसिं मोनग्रा जाबाय आजिखालिनि दिनाव बिमानि खाथियावनो आजिखालिनि दिनाव भिडिअफोरखौ नायनो लासिंसिं मोनग्रा जाबाय दिनै बिफानि खाथियावनो जनानै फिसालाया भिडिअ नायनो फेसबुकफोरखौ अन खालामनो लासिंसिं जानाय जाबाय ओरैबायदि आबहावा गुबुंले एकदम बर'फोरनि फेसबुक बाफोरखौ ओरैबायदि लेथ्रा नुबाय आजिखालि नायनो थाङोब्ला ओरैबायदि लासिंसिं मोनो आरो आजिखालि आंथ' फेसबुकफोराव भिडिअ हगारनायखौ बन्द' खालामबाय आंनि भिडिअखौ रावबो नायखाया आरो आंबो मालायनि भिडिअखौ नाया आं ओरैबायदि बिबार हरो स्टार हरो कमेन्ट हरो रिप्लाइ मोना बेनिखायनो आं गारबाय आजिखालिनि दिनाव फेसबुकआ आंनि दुश्मन बायदि जाबाय आजिखालिनि दिनाव ओरैबायदि डेन्जार जानो हमबाय आरो ओरैबायदि लासिंसिं जायो आरो ना माने बिमा बिफा बिदा फंबायनि खाथियाव माने फेसबुकखौनो अन खालामनानै माने हेडफन गैयाबा माने फेसबुकखौनो आजिखालि दिनाव नायजाला आरो ओरैबायदि डेन्जार जानो हमबाय माने ओरैबायदि माने कन्टेन्टफोरानो माने सोरखौबा माने जिनाहारि खालामनो कमेन्ट लिरना हरबाय बै लिरना हरबाय बा मोनसे रिपिट भिडिअ बानायबाय थानानै बे गाज्रि आबहावायानो फावखंनानै गिदिंबाय दं आरो भिउबो फैयो फल'रबो बारायो नङा होमबा लोगोफोर खिन्थु मोजां माने बेफोरो माने हुदा नङा दै मोनसे नलेज बा मोनसे कन्टेन्ट लाबोनांगौब्रा दा नोंथांमोना आंखौ साननांगौ माने मालायनो कन्टेन्ट भिडिअ लाना फैनानै मालायनो कन्टेन्ट लाबोनानै भिउ लाना नायदो डलार नायदो खिन्थु आं फेसबुकनि फैसा थाइसेबो नाङा आं डाइरेक्ट बुंखायो आंनाबो कन्टेन्ट मनिटाइजेसन आरो एकाउन्ट आंनाबो सेटआप खालामजोबखानाय गासिबो आंनाबो डलार जागासिनो मा मोन फैसा नाङा ओरैबायदि लासिंसिं खेला बेफोरबायदि जायालै दिनैसिमनो हाबायानो जायाखै इमान उन्दै गथ'फोरानो ओरैबायदि माने गाज्रि बाथ्रा बुंनो हादोंबालाय समाजनि थाखाय हारिनि थाखाय बिमा बिफानि थाखाय माबोरै मोजां खामानि मावलांनो हानो गेदेर उन्दैखौ बोरै सनमान लानो हागोन दिनैसिम नोंसोरनाव 1K 2K फल'रल' नङा नोंसोरनाव एकदमबारे एकदम 50K 60K सोरबा 18K सोरबा 19K सोरबा 71K बेफोरबायदि जानायफ्रानो ओरैबायदि माने गाज्रि भिडिअ बानायो आरो बैफोरखौसो बुंदां नोंसोरनि भिडिअ बिराद बुस्ट जायो नोंसोरनि जेसेबांखि फल'वर एक्टिभ दं बै एक्टिभ फल'वारफोरखौ नोंसोरो माने जाम्बा उल्लु बानायना लाबाय दं आरो बेफोरबायदि नङा बे फल'वारखौ नोंसोरो मोखां गन्थं नुवाखै नोंनाव एक्टिभ ओरैनो फल'रल' जानानै नोंनाव माने फल'रा पइन्टआ ओरै जानानै दंजोबो माने बे फल'वार मानसिखौ नों गासैनि मोखां गोसोआव गैया खिन्थु फल'वारखौ ओरैबायदि लासिंसिं खालामनाय जायो फल'वारखौ गैयै समाव फल'वार बारायथो डलार बारायथो होनना खालामो जिथिया फल'रा अफार जालांगोन होमबानिया फल'वारफोरखौ मोजाङै सिबिनो रोङा फल'वारफोरखौ मोजाङै बाथ्रा बुंनो रोङा फल'वारफोरनो मोजां कन्टेन्ट लाबोनो रोङा एकदम गाज्रि एकदम माने सारला जोबनासिगोन हादोर बायदि लासिंसिं जाजोबसिगोन उनाव बेफोरखिसो फेसबुक पेजनि मा भिडिअ कन्टेन्ट जायो नामा लाजिनांगौलै नोंसोरो बेफोरबायदि भिडिअ बानायनायफ्रा दिनैसिम बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैखौबो लासिं खालामनाय जादों फेसबुक पेजफोराव हारियादि माबायदि अलखदाव गोलैदों बेनि फंसेसो बाथ्रा बुंनो हाद जानो नोंसोरनि गाज्रि बाथ्रा बुंनायानो ससियेल मिडियाआव बिराद भाइरेल जायो
नोंसोरनि गाज्रि बाथ्रा बुंनानै बै इउटुबाव थाम्बनेल जाहैयो बेफोरखौ बुजिनांगौ उन्दै उन्दै बिनानावमोना हाबा जाखानाय बिहामजोफोरा नोंसोर आजिखालि दिनाव सेक्सनि भिडिअ बानायनो लुगैबाय थादोंबा डाइरेक्ट लानथं खालामनानै भिडिअ बानायनानै डाइरेक्ट क्रम ब्राउजाराव हेगारबानो जाबाय बेखौबो नायग्रा बेयावबो क्रम ब्राउजारावबो जाय बायदि मानसिया सेक्स भिडिअ खालामनानै बिएफ भिडिअ बानायनानै सेक्स भिडिअ बानायनानै हगारग्रा मानसियाबो क्रम ब्राउजाराव आजिखालि बांसिन डलार मोनो सेक्स भिडिअ खालामना हगारना होयोबा मिथिबायना फेसबुक इउटुबजों बांसिन डलार मोनो क्रम ब्राउजाराव जाय बायदि सेक्स भिडिअ बानायना हगारो बिदियाव थानो हायाबा बै हगारो नोंसोरो आं डाइरेक्ट बुङो बेखौनो लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आंनि बुंनायफ्रा सोरबा सासेयाव गोरोन्थि जादोंबा आंखौ निस्सय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थिनि थाखाय निमाहा होगोनखौ मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों